खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बगामाथि सामलायनाय बिबानखौ एनजिअनिफ्राय सोरखारनि खुंथायसिम लांनो दाबि दैखांना धर्ना खालामदों भालासार हालामनि रायजो राजाफोरा बाक्सा जिल्लानि बगामाथि पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दावबायारिफोरा गोबां एक्सिडेन्ट जाबाय थानायखौ नोजोर होनानै भालाचारनि रायजो राजाफोरा माखासे दाबि लानानै धर्ना खालामदों बिथांमोननि दाबिया जाहैबाय सेथियाव बगामाथियाव लावखार ओंखाम जानो थांनायफोरनि जौ लोंनायखौ बन्द खालामनांगौ नैथियाव दङ बगामाथियाव 500ल' गारि दोननायनि खाबु दङ बेनिखायनो बगामाथियाव थांनाय गारिफोरखौ जखानि खालामनांगौ थामथियाव दङ एक्सिडेन्ट जानानै थैनाय सुबुंफोरनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनांगौ ब्रैथियाव दङ बगामाथि सामलायनाय बिबानखौ एनजिअनिफ्राय सोरखारनि खुंथायसिम लानानै थांनांगौ बाथियाव दङ साउन्ड पलिउसननि सायाव नोजोर होनांगौ दथियाव दङ खाथिनि देहा फाहामसालियाव नांगौ बायदि एम्बुलेन्स होनांगौ स्निथियाव दङ लावखार ओंखाम जानो फैनाय बिथांमोनखौ पुलिस बिफाननिफ्राय चेकिं खालामनायनि खाबु खालामनानै होनाय रेलनि साख्रि होगोन होननानै रां जाख्ल'नायनि दायाव हमजानाय डक्टर अजन्ता हाजरिकाखौ साख्रिनिफ्राय अफिसियेलि सासपेन्ड खालामनाय जाबाय डक्टर अजन्ता हाजरिकाया आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि एडिशनेल सुप्रिन्टेन्डेन्टमोन बे खौरांखौ आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि सुप्रिन्टेन्डेन्ट प्रशान्त दिहिंगिया बिथाङा फोरमायदों डक्टर अजन्ता हाजरिकाया नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआव साख्रि होगोन होननानै माखासे सुबुंफोरनिफ्राय 22 लाख रां लादोंमोन नाथाय साख्रि मोनिनि आरो गोलाव समनिफ्रायनो रां मोनफिनिनि थाखाय सासे रां होग्राया पुलिसनिसिम खौरां हैदोंमोन बेनि उनाव डक्टर अजन्ताया 22 सान खारखुमानानै थानायनि उनाव 18 डिसेम्बराव गावनो सारेन्डार जाफैदोंमोन बिथां डक्टर अजन्ताया दा रां जाख्ल'नायनि दायाव जेइलावनो दङ मानोना बिथांनि बेलखौ कर्टआ रिजेक्ट खालामदों साननि समावनो सानै सिखावा पेट्रल पाम्पनिफ्राय 13 लाख रां लानानै खारदों बे जाथाया मैया गुवाहाटीनि बेलतलानि मोनसे पेट्रल पाम्पआव जादों सानै सिखावा गंसे बाइकजों पेट्रल पाम्पसिम फैनानै 13 लाख रां थानाय गांसे बेगखौ सेख'नानै खारदोंमोन नाथाय पेट्रल पाम्पआव मावग्रा मावथिफोर आरो खाथिनि सुबुंफोरा सिखावखौ हमनानै बेगखौ मोनफिननो हादोंमोनब्लाबो सिखाव सानैबो खारग'लांफिननो हादों रां सेख'नाय बे जाथाया पेट्रल पाम्पआव थानाय सीसीटीवीआव गासैबो रेकर्ड जाजोबदों सिखाव सानैखौ सिनायनानै मोननाय बायदिब्ला सानैबो बिहारनि मुङा फारियै हुन कुमार यादव आरो राजु कुमार यादव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय आर'ज खालामदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि हालामनि बड'लेण्ड सोमावसारनायाव सिगांनि समनिफ्रायनो बाहागो लाबोनाय भिएफनि सोद्रोमाफोरा बिटिआरनि गोदान सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो लुबैनायखौ फोरमायदों बिथांमोनहा बुंथिदों दि बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय बाहागो लानायाव बिथांमोनहा गोबां दुखु दाहा बायदि जेंना आरो नखरनि बिदा फंबायखौबो खोमानानै लानो गोनां जादोंमोन नाथाय थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै होननानै बुंथिदों आरो गोदानै दानाय सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो लुबैनानै आर'ज खालामदों बिथांमोनहा बिहार सोरखारा एन्टि ड्राग एबिउस प्रग्रामनि थाखाय 15 बोसोर बैसोनि ज्योति कुमारीखौ ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'बाय मख'नो गोनांदि 15 बोसोर बैसोनि ज्योति कुमारी बिथाङा थांनाय बोसोराव कभिड-19 जानानै लकडाउन जानाय समाव जोखोम जानाय गावनि बिफाखौ साइकेलनि उननि केरियाराव जिरायहोनानै गुरुग्रामनिफ्राय दारभांगासिम गासै 1200 किल'मिटार 7 सान साइकेल सालायनानै न'सिम लानानै फैदोंमोन बेनि उनावनो ज्योति कुमारी बिथाङा बाइसाइकेल गार्ल महरै गासै भारत नाङै मुंदांखा जानायजों लोगोसे बिथांनि बे गोग्गाथाव खामानिखौ इउएसनि बारग' प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पनि फिसाजोआबो बाख्नायदोंमोन दा बिहार सोरखारनि माखासे अफिसियेलफोरा ज्योति कुमारीनि न'आव थांनानै बिथांखौ ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'हैबाय आरो बिथांनो 50,000 रांनि गांसे चेकबो होबाय बिथां ज्योति कुमारीया बिहारनि फरायसालिफोराव थांनानै लाइमोनफोरखौ ड्राग्सनि सोमोन्दै सांग्रांथि होगोन जेरै ड्राग्स जायोब्ला मा खहा जायो बेफोरनि सायाव सांग्रांथि होगोन जाहाथे लाइमोनफोरा ड्राग्स लानायनि खहाखौ मिथिमोनो आरो रायजोआव ड्राग्स लानाया खम जालाङो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौफैयो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट रिपुन बरा बिथांजों लोगोसे गोबां कंग्रेसनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरखौ हमदों पुलिस बिफाना आसामनि कंग्रेस हान्जाया मैया सनिबाराव आबादारिनि मोनथाम बिलखौ बोखारनायजों लोगोसे साख्रि होनो हायैनि पेट्रल डिजेल संग्रा गेस आरो माखासे सानफ्रामबो बाहायनाय मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायनि हेंथायै राजभवन बेंखननाय हाबाफारिजों सोमावसारदोंमोन
सोरखारनि हेंथा सोमावसारनाय बे हाबाफारिनिफ्रायनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट रिपुन बरा, एमपि गौरब गगৈ, प्रद्युत बरदलै, एमएलए रकिबुल हुसैन आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां कंग्रेसनि मावथिफोरखौ पुलिसा हमदों। बिथां रिपुन बराया बुंथिदों दि सोमावसारनायनि थाखाय बिथांमोनहा गनायथि लाखादोंमोन आरो बिथांमोनहा हिंसा खालामालासे सोमावसारबाय थादोंमोन। अब्लाबो पुलिस बिफाना बिथांमोनखौ सोमावसारनायनिफ्राय होबथादों आरो बे जाथायाव पुलिस हान्जा आरो कंग्रेसनि मावथिफोरनि गेजेराव नारा-नाथाबो जादों। सासे पुलिस मावथिया गावनो थाखाय सिलाइबो दिहुनदोंमोन होननानै बुंथिदों बिथां रिपुन बराया। गावनो नागिरनाय पुलिसनि हेंथायै आरो गनायथि लाखानानै सोमावसारनायखौ होबथानायनि हेंथायै आसामनि चिफ सेक्रेटारि आरो पुलिसनि गाहायनो जाथायनि भिडिअ फुटेज आरो फट' एबा सावगारिफोरखौ लानानै मोनसे फर्मेल कमप्लेन्टबो कंग्रेसआ होदों होननानै बिथाङा बुंथिदों। बिथांमोनहा बेनि सायाव जेबो राहा लायाब्ला गुवाहाटी हाइकर्टसिमबो थांगोन होननानैबो बुंथिदों बिथां रिपुन बराया। इउपिनि आयध्यानि राम मन्दिर लुनायनि थाखाय सासे फालांगिरिया 11 कौटि रां दान होदों। गुजरातनि सुरातनि गोविंद भाई ढोलाकिया मुंनि सासे हिरानि फालांगिरिया आयध्या राम मन्दिर लुनायनि थाखाय 11 कौटि रां दान होदों। बिथाङा बे दानखौ भिस्पा हिन्दु परिषद अफिसाव जमा होदों। बिथांनि अनगायैबो आयध्या राम मन्दिर लुनो थाखाय गुजरातनि सुरातनिफ्राय महेश कबुतरवाला मुंनि सासे फालांगिरियाबो 5 कौटि रां दान होदों आरो लवजी बावहा बिथाङा 1 कौटि रां दान होदों। मख'नो गोनांदि भारतनि प्रेसिडेन्ट रामनाथ क'विन्द बिथाङा बे राम मन्दिर लुनायनि थाखाय 5,01,000 रां दान होनानै दान होनाय हाबाफारिखौ बेखेवजेनदोंमोन। 8 लाख सुबुंनो साख्रि होनायजों लोगोसे साफायै गंसे लेपटप होनो थांखि लादों केराला सरकारा। 15 जानुवारियाव एलडिएफ सरकारा गिबि खेबनि थाखाय बाजेट सेसन जिरायदोंमोन। 2021 मायथाइनि बे बाजेट सेसनाव एलडिएफ सरकारा केरालानि 8 लाख सुबुंनो साख्रि होनायजों लोगोसे गंफायै गासैनोबो लेपटप होनो थाखाय थांखि लादों। 2021 मायथाइनि बे बाजेट सेसनखौ केरालानि रांखान्थि मन्थ्रि टी.एम. थमास इसाक बिथाङानो बाजेट महरै थिसनदों। भारतआव कभिड-19नि गिबि खोलोबनि भेक्सिन होनाया मैया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। आसामाव कभिड-19नि भेक्सिनखौ गिबिसिन मोननो हानाय सुबुंनि मुङा जाहैबाय बकाघाटनि डक्टर मिलन कुमार लास्कार। बिथांनो बकाघाटनि शहीद कमला मेरि साब डिभिजन सिभिल हस्पिटालाव कभिड-19नि भेक्सिनखौ होदों। भारतनिफ्राय गिबिसिन कभिड-19नि भेक्सिन मोननो हानाय सुबुंनि मुङा दिल्लीनि एम्सआव साफ-साफायनि खामानि मावग्रा मनीष कुमार, 34 बोसोर बैसोनि। बिथाङानो भारतआवनो गिबिसिन कभिड-19नि भेक्सिन मोननो हानाय सुबुं जाबाय। इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिया बुंथिनाय बायदिब्ला भारतआव मैयानि सानाव गासै 1,90,181 सुबुंफोरनि देहायाव कभिड-19नि भेक्सिनखौ होनाय जादों आरो मैयानि समाव भेक्सिन लाखांनायनि उनाव साइड इफेक्ट जानानै हस्पिटालाव एडमिट जानायनि जेबो रिपर्ट मोननाय जायाखै होननानैबो बिथाङा बुंथिदों। गुवाहाटीआव सानै मानसिनिफ्राय 25 लाख रांनि सनानि बिस्किट हमनो हादों। मोनसे स्रोद खौरां मोननानै मालिगाव क्राइम ब्रान्च आरो जालुकबारि पुलिसा जइन्ट अपारेशन खालामनानै गुवाहाटीआव सानै मानसिनिफ्राय 25 लाख रांनि खमसे खम 498 ग्राम्सनि सनानि बिस्किटखौ हमनो हादों। हमजानाय सानैनि मुङा तापास पाल आरो प्राजुल हक। खौरांनि बायदिब्ला बिसोरो गंसे बलेन' गारिजों गुवाहाटीनि फेन्सि बाजारनिफ्राय ढेकियाजुलिसिम थांगासिनो दंमोन। बेयावनो बिसोरखौ पुलिस आरो क्राइम ब्रान्चआ हमदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।